ब्रह्मखौ जोंनि बर' माहारियावल' नङा गासै आसामावनो बा गासै भारतबर्षआवनो बिथांखौ मिथिगौ। बिथाङा सोरमोन, बिथांनि आदर्श, बिथांनि खामानि मावनायखौ बयबो मिथिगौ आरो खोब सिनसियारलि आरो माने गोसो गोख्रोङै खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। आरो जों जेब्ला बड लिबारेशन टाइगारा सोमावसारनाय हाबाफारिखौ लाबाय थादोंमोन, बे समाव बिथाङानो गिबियाव जेब्ला प्रफुल्ल महन्तआ चिफ मिनिस्टारमोन आसामनि, बे समाव आसाम सरकार गभर्नरनि दैदेननायाव गभर्नर आरो आदा बिरेस्वर ब्रह्मनि दैदेननायावनो BLT आरो आसाम सरकार भारत सरकारनि जिथु आनअफिसियेल जिथु सावरायनाय बियो जागायजेनदोंमोन, बेखौ नोंथांमोना मिथिगौ। बिथाङा सावरायनायनि गेजेरजों माबा मोनसे समाधान खालामनो हायो नामा, बेखौ बिथाङा जोंजों सावरायनानै बा आसाम सरकारजों सावरायनानै मेडिएटर हिसाबै बिथाङा रल लाबोबाय थादोंमोन, बेखौ बयबो मिथिगौ। दा बिथांनि बे नाजानाया जास्लाबाखैबाबो खिन्थु बिथांनि बे जिथु जोंखौ बोसोन होलांनाय बेखौ जों दाबो गोसोआव दङ। बिथाङानो जोंखौ फोरमायदोंमोन बा बुंदोंमोन, जेब्ला सावरायो जोङो बर' भाषाखौ 8थि सिड्युलाव लाफाथारनांगोन, सोसनथारनांगोन, भारतनि राव हिसाबै सिनायथि होनांगोन। बे बोसोनखौ बिथाङानो जोंनो होलांदोंमोन। बिथांनि बे बोसोनजोंनो जोङो जेब्ला BLT-आ बड लिबारेशन टाइगारा सुक्ति खालामो आसाम सरकार एबा भारत सरकारजों, बे दफाखौ जोङो लानो हादों। दा बिथांनि बे बोसोनखौ जों मालाबाबो बावनो हाया। आरो दिनै जोंनि जेसेबां दिनै जों दासिमनि पजिसन, बर'आनो जा, सोरबा हारसायानो जा, बा सोरबा माबायानो जा, BTC-आव बा आसामाव जोंनि जिथु पजिसन बा जोंनि जिथु दिनैसिम थांनानै थानो हानायनि जिथु पजिसन, जों जिखिनि स्टेटास मोनबाय थादों, बिथांमोननि कन्ट्रिबिउसनाव जादों होननानै जों मिथिगौ। बिथांमोननि नाजानायावनो, बिथांमोननि फोरोंलांनायावनो जोङो दिनै बे स्टेटासआव सफैनो हादों। आदा बिरेस्वर ब्रह्मजों लोगोसे गोबां जोंहा जोहोलावजोफोर मुंख्लं जालांबाय, जेरै सोमलादा बसुमतारी, देबनाथ बसुमतारी, बालिराम बर', बिहुराम बर', कार्लाबाथा बसुमतारी, सिलागाम प्रेमदामोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बा गोबां जोहोलावजोफोर माने आन्दलनाव मुंख्लं जालांदों। जों मालाबाबो बावनो नाङा। आरो बावनो नाङा माने जोंथ' बावखायानो, उननि जेनेरेसनाबो जाहाथे बावनो हाया, बावा, बिनि थाखाय जोङो दा BTC सरकार हिसाबै जा एसे हायो बिथांमोननि जिउ खौरांफोरखौ प्रिजार्भ खालामनानै दोननायनि थाखाय जोङो सिन्था खालामदों आरो जों खालामगोन। बे जोंनि दायित्व, बेयो जोंनि दायित्व, बेखौ जों खालामगोन। रावबो मुंख्लंआ ओरैनो गोमालांहोआ जों रावखौ। जोङो सम मोनदों दा, बिथांमोननि जिउ खौराङानो दा गासिबो बिथांमोननि जिउमाया जाहाथे रावजोंबो बावलांजाया, उननि जेनेरेसनफ्राबो जाहाथे मिथिलांबाय थायो, बेनि थाखाय जोंहा मावनांगौ जथेस्थ' दं। लिरनायनिफ्राय आरम्भ खालामो गासिबो हथथे जों मावगोन। जों मिथिगौ जोंनि कन्डिसना मामोन सिगाङाव, आरो बिथांमोना मा रोखोम दैदेनामोन जोंखौ, बेखौ जों मिथिगौ। जोङो लोगो बिथांमोनजों थाबायफादोंमोनबो, आन्दलनावबो दंफायोमोन, मोनबोदों। बिथांमोना मा बुङोमोन जोंखौ, बिथांमोना मा फोरोङामोन जोंखौ, जों बोरै मावलांनांगोन, बेफोर जोंनि थाखाय बिराद माने गोसोखांथाव। आरो बे आदर्शखौ लानानैनो जोङो मावलांबाय थानांगोन आरो जों मावगोन, गालांगोन। बिथां